Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा गुड निउसआ बेनो जे APSc फाइनाल रिजाल्टआ होबाय। दा गोबां मिथिखाबाय दा बिनि रिजाल्टखौ बोरै नायो नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था अब्लानो मिथिगोन एन्ड बिनिफ्राय जाय बिथांमोना बर' फिसाफ्रा सेलेक्ट जाबाय बिथांमोननिसिम बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय Bodo Info YouTube चेनेलनिफ्राय। आसा खालामो नेक्स्ट लेभेलावबो नोंथांमोना बेबादिनो मोनलांबाय थागोन। दा जोङो लेटेस्ट आपडेटआव फैनाय लोगो लोगोनो नोंथांमोना बिनि रिजाल्टखौ नायनो हागोन। ओके दा जों रिजाल्टखौ बोरै नायो होनोबा नोंथांमोना फैनांगोन अफिशियेल साइट APSc आव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जों डिटेल्सखौ नायगोन। दा नोंथांमोना एसे गायाव फैनानै लेटेस्टआव नाय बेयाव रिजाल्ट्स मोनदों रिजाल्ट्सआव नोंथांमोना क्लिक खालाम आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना अफिशियेल नटिफिकेशन बेयाव नायनो हागोन आरो लोगोसे APScनि दायो एप्लाइ जागासिनो दङ दिनैनिफ्राय आरो दिनैनो बे थांनाय बारनि पस्टनि रिजाल्टखौ होनाय जाबाय फाइनाल रिजाल्टखौहाय आरो बे पस्टआ दंमोन 9/13 दा जोङो PDF फाइलखौ जोङो डाउनलड खालामसै जाय नोंथांमोना नायनो गोसो दङ लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव डाइरेक्ट फैनानै लिंकआव हाबदो एन्ड बेनिफ्राय बेबादि PDF फाइलखौहाय नोंथांमोना नायनो हागोन। बे जाबाय फाइनाल रिजाल्ट आरो बेयाव गोबां बर'फ्रा मोनदों टटेल लिस्टआ फैगोन गासै पस्टआ 9/13 दङमोन बेनि गेजेराव गोबां ACS आरो APS मोननो हाबाय आरो बेयाव जों नायगोन सोर सोर मोनखो बे जाबाय जों फार्स्टनि आसाम सिभिल सार्भिस ACS आवहाय STP आव 6 दङ बेनि गेजेराव आरो लोगोसे आनरिजार्भबो दङ बा नोंथांमोना गोबां रोखोमनि मोनदों जों बेखौ नायगोन माने अपेन केटेगरि होननाय जादों। स' बेनिफ्राय जोङो नायनोसै दानिया सोर सोर बर'फ्रा बेयाव मोननो हाखो आं डाइरेक्ट नोंथांमोनजों टाइटेलखौ नायनानै शेयार खालामगोन आरो नोंथांमोनाबो PDF फाइलखौहाय नोंथांमोना नायनो हागोन। दा 18 नाम्बाराव मोनदों गणेश चन्द्र बर' बिथां मोनबाय ACS आवहाय एन्ड नेक्स्ट लेभेलाव मोनबावदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय PDF फाइलखौहाय डाउनलड खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन। दा टटेल पस्टआ 86 मोनदों ACS आवहाय बेनि गेजेराव फिन कनसेप्टआव जोङो नायनांगोन 74 नाम्बारावहाय स' 74 नाम्बाराव आरोबाव फिन कनसेप्टआव ACS मोननो हाबावबाय जोंनि बर' फिसाफोरा एन्ड नेक्स्ट लेभेलावबो नोंथांमोना बेबादिनो मोनलांबाय थागोन। दा जोङो मोनदों 74 नाम्बाराव फिमेलनिफ्राय सासे मोननाय जादों। अके दा बेनिफ्राय जोङो आसाम पुलिस सार्भिसआव जोङो बेयाव नायगोन जे जोंनि STP आव 7 मोनदों बिनि गेजेराव साबेसे बर'फ्रा मोनखो बेखौबो नायगोन। दा बेनिफ्राय बिनि लिस्टआ टटेल ओंखारगोन जे गुबुन गुबुन रेंकआव मोनदों गुबुन गुबुन पस्टआव मोननाय दङ बेनि सायाव जेरै BDआवबो मोननाय दङ बेनिफ्राय गोबां रोखोमनि लेबारावबो बा एक्साइसआव मोननाय दङ। स' बेनि सायाव डिटेल्सखौ लाबोगोन नेक्स्ट लेभेलाव बेखायनो नोंथांमोना भिडिअ नायनो दाबाव। दा जों बेयाव सरासनस्रा जों रिजार्भेसनाव नायगोन जे सोर सोर मोनमारखो जोंनि APS आवहाय दा 48 नाम्बाराव डिमासा ब्रह्म बिथाङा मोनदों मेलनिफ्राय रिजार्भेसनावहाय बेनो जाबाय APS अफिसार जाहैनो हाबाय बिथाङा एन्ड नेक्स्ट लेभेलाव आरो फैबावगोन जेब्ला फैयो एन्ड फैबाय 52 नाम्बाराव बेनो जाबाय मिथुमा बसुमतारी फिमेल मोनदों एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव आरोबाव गोबां रोखोमनि बेबादि मोनलांबाय थादों नोंथांमोना नुलांबाय थागोन बेबादि रोखोमनि गुबुन गुबुन पस्टआव। दा नै नोंथांमोना लेबार अफिसार मोनदों बा गोबां रोखोमनि बेयाव नोंथांमोना टेक्सआवबो आरो लोगोसे नोंथांमोननि भिडिअ लेभेलावबो दङ। दा बेखौ जायखिजाया नोंथांमोना PDF फाइलखौ नायदो एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव गोदान साख्रि फैबावोबा नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन लोगोसे ATRनि एग्जामा नोंथांमोना सिलेक्ट जागोन। दा नोंथांमोना टेक्सआव बेनिफ्राय एक्साइसआव बा नोंथांमोना भिडिअ गोबां रोखोमनि बर'फोर दङ स' बिनि सायाव नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन।